नोंथांनि बिधानसभायाव गथाया त्रिपुरानि बादिखौ गथाया निथायनि निरबिनि बरतांका थायला नों बर' बिधानसभायाव बुंदोंना त्रिपुरानि बादि गथाया निनो कागो फायो खादों मा फाते दाखौ बुंदों जोंनि राजनीति खायदा जोंनि राजनीति खायनाय हा गजक मा दफा गजक माने जोंथियो ओ हानरम मानि बाबिनाय ओ दफानरम तायनाय बाबिनाय जों सावना लिडारशिप फैनाय साबनि लिडार थांनि हिमिसिनाय हिमा जों मुखा 186 नम्बर राजा दिनै बोसगांगो फां बोजा फायगा आव बोलो दिनै लिडार बोलो जोंनो थांनाय बोलो दफानो थांनाय बोलो हानर खायमानाय निनो जों दाबो तिरिप्रा मथायो था तिरिप्रानि बर'र योगदान खायदों जों दाबो पलिटिकल सिबियो जे दाबो तिरिप्रा राज्यनि पलिटिकल मानासिक नायका हंकाय बेलायनो एब्रन गाब्रन गोबाग्रानो किरिजा ओ तिरिप्रा मथानो किरिनाजा ओ तिरिप्रा मथानो किरिमा सुन्द्र लायनाय दाबो तामुंनि दंखा डक्टर राजनैतिकआव जों अराय परे नुबाय दंखा जों इनानि मुखा बीजेपी जे पातालुकन्ना जमातिया बीजेपी नो शक्त खायथि सानानि बायनाय मथानो ठिकायनानि बायनाय गोबाग्रानो चैलेंज खाय ग्रेटार त्रिपुरानो चैलेंज खाय ग्रेटार यूनिटी हिनि थांगा जे जागाव पातालुकन्ना यात्रिनो आवनो धेराना हिनि जों खाचावि दङ गुबुन सिला मुख्यमंत्री पर्यन्त गरायमा थांगा जे पातालुकन्ना थांनि यात्रिनि खा पातालुकन्नाया 22 टननाचे दिनै दफानि बागै खाजानि माफाते दाखौ बखौ जों जेबो मोनसुबनानै नाङै अ आईपीएफटी बाय बीजेपी भरखंगांकाय दाखुकतासे बाय दङ होनबाय दाखुकता बायनाय दंना दाखुकताबो बायनाय दंखा बबा आंसे आसल आईपीएफटी बबा साव आसल आईपीएफटी आसल साव नकल साव जोंनायनि नाया प्रेसिडेंट साव सेक्रेटारि साव जोंनायनि नाया जोंनाय एतिफ्रा रायजो ग्रेटार त्रिपुरा लेंसिंनायनि नाय जों आबोजि नायनाय हरे लखा आईपीएफटी नि खेला आईपीएफटी दाबो आंसे आसल प्रेसिडेंट आंसे आसल आईपीएफटी हिमाने अनेक मुखा घटना सुमुखारो যখন ভুক্ত বিনয় অবন বড়দা অবসং ভাইলেন্স বাইরে থামানে যে ত্রিপুরা আংসা আইপিএফটি ইনুনাই ত্রিপুরা নেন সানিনে বাই থামানে আবকা সামুখাচং जों लोका सीएसपी बड़ो कागै थांगनि लोका आईपीएफटी होते तेलका थांगनि लोका ताबखाय जे मंत्री दंनाय मेयर बाबू बड़ो कागै नाय आंसा आईपीएफटी हिनिनाय आंसा प्रेसिडेंट हिनि बड़ो कागै दंखा कागै दंनाय दिना नाम जनि वंचुक नाले तेरे हिंगाय नो अमाहते कागरा खावो नो गोबादानि जे ग्रेटार त्रिपुरा लेनो सपोर्ट खायदमो नो जदि हार बफानो वंचुक मानि दंगा हंगाय नो जदि चेयारनो वंचुक देय नो जदि व्यक्ति शासनो वंचुक देय जदि हारि बानो वंचुकाय दफानि बानो वंचुक हंगाय गोबादानि ओ मोथा थांके फायदमो तागो जरा दंखन नो गोबादाबो तक्सालाय नाय गोबादानि थांजानि मारियो भागी हिनिनाय ताबो आं अर भुतावै कबर मुंनारो खाजानि माफाते ताबो बखौदों बिकास खामानि जों अनेक लुका आरो निजेतने आमारो अबंखा राजनीतिनि যারা রাজনৈতিক ব্যক্তি স্বার্থনি বাদিনাই খালাইনাय अमायदे कागै थांगो फियाबा कागै थांगो थि फियाबा जा दफानो हामजा दैनाय जा दफानि स्लोगान दिनाय जा दफानि एजेंडा बिसाय थांगो फियाबा जे दफानो जे अरो जे तांनि लंगा সেই রাবণ মাহাই হিনো एनसी बाबूसं मेमर बाबूसं त्रिपुरा लेनि बागै साय खामानि नहा आरो जत्तनो थाखा त्रिपुरा लेनि बागै फियाबा नों आसो चार बছर पारनि थांगा नों तांनि बिधानसभायाव गथाया त्रिपुरा लेनि बागै तांनि गथाया निथायनि निरबिनि बरतांका थायला नों बर' बिधानसभायाव बुंदोंना त्रिपुरा लेनि बागै गथाया हिनो कागै फायो खादों मा फाते दाखौ बुंदों मानोना नों गथाय तां भुमाग्रानि नेतृत्वे चिंता को बनावायचा घेता त्रिपुरा लेनि तुकुनानि बागै अजा दफा मुथां जातना
বুবাদা ও জিপা রাইজনি খরকচান্দি নাই জিপা রাইজনি হইতে ঠান্ডা জিনিস বুবাদা লন্ডন ব্রিটিশ পাল্টানের পক্ষানের বাকি সুযোগ মাথা আবার বেলায় ভয় কাটনানি সব আবার বেলায় ভয়